हायनो हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय yang hampano saudara sujana sini youth especially kebring yang hampano sentino jagawo miao seng nongni social media ni bisinti nomani bisinti kheno seng no khaje sini onir mohol mochini 1930 wa establish khaijaponi mo kaise sini live ma all live ma jagawo je main gate no seng no kha jagawo petrol baikhe da soka na ke tam ko soka saimia phiaba seng jaga nuk phakya mo doglam jodi no patla hangakai khamui pai thamai kya mo phiaba ro jang mane bagi pura khamniya tabo nor nugui mannai pura kosam tabo hangar khajak go jaga je signboard tomoro joto no jagao khamui nosto goi thamai kya go mai ko seng nuk phaimani bagi seng belai kheno jaga seng khanangkha ba kha kham kasini tamni bagi hangakai mo kaisa sudu kaisa tourism place ya mo kasini kaisa raja rok ba sini je ohani bubagra rok o jaga tonglang mani kaisa rajbari ni seng saimano mo kaisa sini laibuma mo kaisa sini sentiment bai krengjak mo kaisa sini sinimu bai krengjak mo hai jaga rok no tini je khlainai ba sabo khlai tongkha abo seng saimia pheba abo belai ke borok samu sitra khlaika moni bai seng samu je hamia khlaina belai ke selango tini seng mo hai kana ma sanamu jungu je tini mo hai kaisa sini je raja rokni ba sini bubagra rokni je jaga rok no je tini opti khlaimani hanang pilang khlaimani omo जों आगेबो जों खालायजाखि दङ फियाबा जों ताबुक जे दंमानि आबो सिम्पानो जों गाहाम गुरुंखौ जों माना मुजु मानि फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि दंलि हायसि दिनै जों साना थाङो गोबां मानसिनि दिनै अ हाव तो जों हानि बुसां दङ उते जों बोरै बुसाराम फ्रा जागो दिनै चला बुसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखौ जों दिनै जे मानथाय रक दिनै गोबां मा जों माने हानाय पिनां खाजि दङ फियाबा दिनै जों नखा जेता सिनि लाइबो मा दङ अमरो सुदासे दिनै याकारलिया बरक हायसि दिनै मा हायके बरक हरबे सकजायना दिनै कमर नायो दिनै जों जदि साना थाङाके म सुदु हरबे दिनै दगलामसिम सका बर नेक्स्ट दिनो जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया दिनै बर तेबो अन्न किछु खलायाबो तामि ग्यारान्टी दं मनि बेगाव साबुदाय म दायिङाके सम्पूर्ण जेता जे तामने टुरिज्म प्लेस न जे नाय दं नाय टुरिज्म डिपार्टमेंट कनसर्न डिपार्टमेंट जे एकाबिसिनि राज्यनि जे स्टेट नि गभर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगौ जे अ जागाव तामो खायने नां उमो खायसे इतिहासिक प्लेस सुदु अ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों दिनाव जागा फायनु फायखा बेलाइके लाइसि मैसे केरला बर अ जागा फायनाय तिनि अ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टुर खायने बगै फायखा जों तिनि नुगो जागा हासाल बर अ जागा चिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथाथ कायसे तै कजारो कायसे को राजबारी उमनो नायन बगै तिनि अ जागा फायो तिनि आबोनि बगै साना मुजुगो जों तिनि ब जागा तंग जों तिनि ब जागा जों दंगि दं वानसुगि नायसि दाइ सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबमा होइते सिनि तंग थाइ जाते होइते जतनो जों तुरुक तेबो जों सगमा जागते समाजते सगमा जागि दंसिउ तिनि आबोनि बगै जों तिनि अ जागाव जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फाइमेया वाइटिएफ जों युटिप्रा फेडरेशन जों और आदंगि फाइमेया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि अ जागा फायो तिनि सिनि लाइबमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बगै तिप्रानि जरा बरनि अबो कायसेसिनि लाइबमा कमाइ दं हायसि सो आबोनि बगै आं तिनि कयन मुसुंगो तिनि म हाइजराव सुदु जों राजनीति वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेतासिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बगै आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलाइखे आं तिनि कयन मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि मत तिनि जेसिन निर्महल सगजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि था रेगला हायसि तिनि अबनो बगै जों आगामी दिनाव जों बृहत्तर आन्दोलन खालाय तिनि आपातत जों अबनो तालारि लिखा तानि बगै जों बेलाय लाचु हायसि तिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै पन्द जागा तिनि तुरि जगरो तुइने फुरुगि दंफो बेलाय खेला लाचु हायसि तिनि आबोनि बगै जों साका अबनो आपातत कयेकदिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तंनो खायमेनि बिसिंतै साबा अबनि उक्लग नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उक्लग नांखाकाबो जे तामो खायने नां तै इसे टुरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बगै जे खुलुगि दं तै आगामी दिनो अ जागाव सिक्युरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया उनातिखे आबोनि बगै पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गनि जों अ जेसिनि ताला माने निर्मल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो जोंनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बगै आसे हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसित जों फाइलाया
বিশেষ করে जों যে সিক্লারক মিয়াও आं যতनो जोंगा बरकनो नर बाइक साइमाखौ जों बरबो सावो भिडिअआवनो जों बेलायखौ तंथंलि आबोनो बागै जों मनो नायै नाय जों तामो तामो खायनां आबोनो खायनो बागै तिनाव जागाव सिनि বিশেষ করে सिनि यांगो दङ सिनि वेस्टनि भाइस प्रेसिडेन्ट दङ ताइ सिनि yang साउथनि वाइटिएफनि जत दङ सिनि अर तिनि जों yang आपनो 150 200 जना जों फाक्या तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जना 200 जना या थागला जों हायसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरियाव जा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जामते हानां पिना खायनो जों कुनु दिन फियगला जों आबो सिनि हासि